बे समाव मोनसे गोनां रादाब आसाम आयेन आफादनि बानजायनायाव खुंजानाय नैथि खोन्दो युथ इमार्शन प्रग्राम 2025 आव बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों। आयेन आफादनि सिङाव सोलिनाय हाबाफारिफोर बेनि नेमखान्थि आरो मावनां हाबाफोरनि गियाननि सायाव फरायसुला फरायसुलि एबा लाइमोनफोरखौ आखा-फाखा एबा मिथिहोनो थाखाय आसाम आयेन आफादा थांनाय एप्रिल दानाव गिबि खेबनि थाखाय लर्न एंगेज एंड एक्सपीरियंस द लेजिस्लेटिव प्रसेस मट'जों युथ इमार्शन प्रग्राम 2025 खौ जागायदोंमोन। बेनिनो नैथि खोन्दो युथ इमार्शन प्रग्राम 2025 खौ दिनै आसाम आयेन आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म सावरायनो नब्लाङाव गोबां फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै खुंफुंनाय जायो, जेराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ बे हाबाफारिनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो। लोगोसेनो हाबाफारियाव बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, लेङाइ बुंथिगिरि नुमल ममिन, बिटिसिएलनि बुंथिगिरि खाथिराम बर', ओनसोलनि एमसिएलए लरेन्स इस्लारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर बाबुलाल आहूजा, क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर गणेश चन्द्र वारी मोनहाबो बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेराव माखासे बाथ्रा बुंथिदों। फै बे समाव आबुङै मिथिनानै लानि। ইউনিভার্সিটিত অসম এসেম্বলিৰ দ্বাৰা আয়োজন কৰা ষ্টুডেণ্ট আৰু ইউথ ইমাৰ্শ্যন প্ৰগ্ৰাম ইয়াত মই অংশগ্ৰহণ কৰিছোঁ আৰু প্ৰায় 1200 ইয়াত ষ্টুডেণ্টছ আৰু ইউথসকল আছে আৰু এসেম্বলিৰ বিজনেছবিলাক কেনেকৈ চলে, আমাৰ দেশত যিটো পাৰ্লিয়ামেণ্টাৰী ডেম'ক্ৰেচি, ইয়াত আমাৰ দেশৰ পাৰ্লিয়ামেণ্ট আছে, দেশৰ এছেম্বলি আছে, আমাৰ কাউন্সিলতে এছেম্বলি আছে আৰু দেশৰ চব সিদ্ধান্তবিলাক যে এছেম্বলিৰ হয় তাত কিছুমান এমেণ্ডমেণ্ট যদি আনিব লাগে 2/3 মেজৰিটি লাগে, ক'ত কেনেকৈ এমেণ্ডমেণ্টবিলাক কৰিব পাৰে, এই গোটেই এটা লাৰ্ণিং এটা ষ্টুডেণ্টসকলক দিয়া যাব, যিটো নেকি টেক্সট বুকৰ বাহিৰত ডাইৰেক্ট ইণ্টাৰেকশ্যন থ্ৰুৱেদি এক্সপিৰিয়েঞ্চ আমাৰ পাৰ্লিয়ামেণ্টেৰিয়ানবিলাকৰ লগত বা আমাৰ অধ্যক্ষ 3জনকৈ অধ্যক্ষ ইয়াত আছে, তেখেতসকলৰ লগত ইণ্টাৰেকশ্যন কৰিব পাৰিব ষ্টুডেণ্টে। মই ভাবোঁ এনেকুৱা খুব ভাল প্ৰগ্ৰাম হৈছে, এইটো এটা ভাল প্ৰগ্ৰাম হৈছে আৰু এনেকুৱা প্ৰগ্ৰামবিলাক মাজে মাজে ল'ব পাৰিলে ষ্টুডেণ্টসকলৰ কাৰণে বহুত এটা বেনিফিট হয়, ইউথবিলাকৰ কাৰণে বেনিফিট হয়। কাৰণটো হৈছে আজিৰ ইউথ, আজিৰ যুৱ, আজিৰ ছাত্ৰ অহাকালি দেশৰ কিবা এটা দায়িত্বত আহিব, কোনোবা বিউৰ'ক্ৰেট হ'ব, কোনোবা পলিটিচিয়ান হ'ব, কোনোবা বিভিন্ন দায়িত্বত যাব, কিন্তু দেশৰ চৰকাৰখনে কেনেকৈ চলে, দেশৰ পলিচি মেকিং বডিয়ে কেনেকৈ কাম কৰে, ইয়াৰ ওপৰত চবৰে এটা কনচেপ্টটো ক্লিয়াৰ থাকিলে, তেখেতৰ যিটো কনচেপ্ট, তেখেতৰ আণ্ডাৰষ্টেণ্ডিং এইটো ক্লিয়াৰ থাকিলে দেশৰ এজন মেচিউৰ এজন নাগৰিক হ'ব পাৰিব আৰু তেখেতৰ যিটো চিন্তাধাৰাবিলাক বেলেঞ্চত চলিব। ইয়াৰ কাৰণে মই অধ্যক্ষ ডাঙৰীয়া বিশ্বজিত দৈমাৰী আৰু উপাধ্যক্ষ ডক্টৰ নমিল মমিন ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এই প্ৰগ্ৰামটো খুব ৱাণ্ডাৰ প্ৰগ্ৰাম হৈছে। ইয়াত আয়োজন কৰিবলৈ সকলো ছাপোৰ্ট কৰাৰ কাৰণে বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিকো মই ধন্যবাদ জনাইছোঁ। अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथलाफोर, पाजलफोर, बोर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।